लोगोफोर लोगोसे प्रिन्सिपाल सारमोनजोंहाय जयै जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों। गिबियावनो आंनो बे प्रग्रामखौ खुंनो एसे सारनाव रिकुवेस्ट खालामदोंमोन आरो थ' जोङो दायो नै फैग्रोबाय ओमफ्राय बिथिजाय आर'नाइ बिबार ओमफ्राय दिनै ओरैबायदि बन्द' गोजा गासिबो। हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु संसार दैमानु आनादार ब्लग्सआव लोगोफोर दिनैनि ब्लगआ मा जागोन नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै थारैनो मिथिखाबाय जानांगौ नङा होनबा लोगोफोर जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि केम्पासनि दिनै जोङो जुबिन गार्ग बिथांखौहाय जोङो आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लादों आरोना स' बेवहायनो जोङो एसे लाहार फाहार खालामदों। गिदिरथ' नङा ओरैनो फिसा आरो बे प्रग्रामखौ जाहाथे बिथांनि जिउ आत्माया सोरगोआव मोजाङै थाहैनो हानायनि जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों आरोना। ओमफ्राय नै दायो एसे रेडि जाहांबाय ओमफ्राय फट'खौ प्रिन्ट गिदिर खालामनो हायासै मानो होनना बुङोब्ला दुखानफ्रानो गासिबो बन्द' जाजोब्बाय आरोना अल टाउनफ्रानो बन्द' जाजोब्बाय। बेखायनो जाखिनि जोङो हादों बेखिनिखौल' जोङो एसे जगार खालामबाय। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर मा मा सेयार खालामलांनो हायो एसेबाबो दिन्थिलांनो नाजानोसै आङो। दखानखौनो बन्द' खालामजोब्बाय ओमफ्राय जोंहा कन्टिनिउसनि थाखाय बुस्थु बायनोहा मोनगोन बेखौ थाखाय नै बिसोर बावखांबाय आरोना जोङो माबाखौ दायो केम्पासनिखौ बावनोसै। नै एक्टरमोना एक्टरमोनानो उन्दुना दासो फैदों खानाय सिनना एसे दस्रा नुदों मा होनदों लोगोफोर जोङो दायो आलारि बाथि सुहैनो नागिरदों आरोना ओमफ्राय बिथिंजाय दं आंनि लोगो लोगोफोर एसे मोनाबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो सारमोनखौ वेट खालामबाय थादों ओमफ्राय जोङो फिसा फिसानो डेक'रेसन खालामबाय आरो बारा बुरजाबो खालामनो हायासै लोगोफोर मानो होनना बुङोब्ला दिनै दुखानफोरा गासिबो बन्द' टाउन बन्द' बेखायनो नांगौ बुस्थुखौनो मोनाखै आरोना जिहेतु जोङो थुलमुलबाबो प्रग्रामखौ खालामनोसै आरोना लोगोफोर। नै लोगोफोर बिथां प्रिन्सिपाल सारा आलारिखौ फोजोंग्रोबाय आरोना बिथां सारानो आलारिखौ फोजोंबाय ओमफ्राय केन्डेलफोरखौ बयबो फोजोंजोब्बाय आरोना स्टुडेन्टफोरा बेवहाय हाई सेकेन्डारिनिबो दङ स्टुडेन्टफोर माखासे आरो डिग्रिनिबो दङ आरोना गथ'फोर गासैखौबो लानानै जोङो बे प्रग्रामखौ खालामनाय जाबाय आरो लोगोफोर बे प्रग्रामखौ आंनि थ्रुयै आरो आंनि लोगोफोरनि थ्रुयै लोगोसे प्रिन्सिपाल सारनि हेफाजाब होनायनि थाखाय बे प्रग्राम साक्सेसफुल जाबाय। थारैनो बे प्रग्रामखौ दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटि केम्पासाव बे प्रग्रामखौ गिबि खेब जोङो खुंनाय जाबाय आरोना आसा खालामो इयुननि मोनफ्रोमबो प्रग्रामफोरावनो बेबादिनो गावजों गाव बयबो बुजिलायनानै हेफाजाब खालामलांनानै प्रग्रामफोरखौ साक्सेस खालामलाङो जेन। नै लोगोफोर दायो आलारि फोजोंखांनानै केन्डेल फोजोंगासिनो आरोना बिथिजाय सारा एसे बिथांनि जुबिन गार्गनि बागै एसे बिबुंथि होदों ओमफ्राय बिथिजाय नै गासै डिपार्टमेन्टनिनो दङ दे लोगोफोर पलिटिकेल साइन्स ओमफ्राय आरो इडुकेसन ओमफ्राय बर' डिपार्टमेन्टनि मोनथाम डिपार्टमेन्टनि लानानै लोगोसे फंबाय बिनानावमोनबो दङ बाहाय सारमोनानो मोजाङैनो बिबुंथि होदों आंखौ बिबुंथि होदोंमोन आं खिन्थु बेबादि आंहा एक्सपिरियेन्सबो गैया बेखायनो आं होनाय जायासै बेनि थाखाय निमाहा होबानो जाबाय। लोगोफोर ओरैबायदि खोमसि आरोना लाइटआ गाज्रि जानानै दङनो बे स्राङानो जायाखै आरोना खुनुरोखोमसो माने भिडिअखौ लाबाय आङो जास्ट शेयार खालामनो थाखाय निस्सय आं बे प्रग्रामखौहाय आंनि थ्रुयै बा सारनि हेफाजाबै बे प्रग्रामखौ साक्सेस खालामनाय जास्ट बेयो मोनसे जोंनि मेम'रि जानानै थाथों होननानै आं बे भिडिअखौ लानाय जाबाय। ओरैबायदि दुखु नांथावना होननानै बुंनांसिगोन लोगोफोर मानो होनना बुङोब्ला
बिथाङा जे गावसोरनि हारिनि अनगायैबो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि हारिनि ओरैबायदि जोंनि कालसारखौबो लाखिबोदोंमोन ओरैबायदि मोजां गोदै गारांजों बिथाङा बर'नि सानख'हायै मेथाइ रोजाबनानै गालांबाय बुंनांसिगोन ओरैबादि मोजां बिथांनि मेथाइफोरा लाइभ पारफरमेन्स खालामथावना बर' हारिजों सोमोन्दो गोनां बैसागुजों सोमोन्दो गोनां ओरैबादि मोजां मेथाइ दङ बिथांखौ जों माब्लाबाबो बावगारनाय नङा बिथांनि जिउ आत्माया सोरगोआव अरायबो गोजोनाव थानो हाथों बेखौनो इसोरनिसिम आर'ज गाबनाय थाबाय। ज' लोगोफोर जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटि केम्पासावहाय बावनाय थिनायखौ खालामखांबाय आरोना जोङो ओमफ्राय नै बिथांमोना बिथिजाय प्रिन्सिपाल सारमोन दं एसे गासिबो स्टुडेन्ट गोजा आरोना नैथि होनांगौमोन जों सिङावबो मोनसे जों सारा नै केन्डल फोजोंदों लोगोफोर नै जोङो बावनाय थिनायखौ खालामखांबाय आरोना ओमफ्राय बयबो थांजोब्बाय ओमफ्राय जोंनि लोगोफोरा नै दङ आरोना सानैसो ओमफ्राय लाइटआबो जोङाखै दे बे मोनसे लाइटआ जोङाखै ओमफ्राय दा नैबेबादि जोङो थांनो लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैबादि खोमसि जाजोब्बाय नै ओमफ्राय दिनैनि बे प्रग्रामखौ साक्सेस खालामफैनायनि प्रिन्सिपाल सारनिसिम आरो आंनि आंगो लोगोफोरनिसिम लोगोसे फंबाय बिनानावफोरनिसिम रोजा साबायखर थाबाय आरोना स' लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ एकदम लाबाय थानो सोलाबासै आरोना थ' एसेनोसै दिनैनि ब्लगा अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ स' माच।